हेलो फ्रेन्ड्स वेलकाम टू बेक माय यूट्यूब चेनेल खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेनसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो बिजनि सामथाइबारि गामियाव लोगोनि न'आव दंफैयो। लोगोनि फंबायनि हाबा दिनैहाय, ओमफ्राय आङो बेखायनो सानबाय एसे ब्लग बानायनोसै, नोंथांमोननोबो दिन्थिनोसै फंबायनि हाबाखौ आरो मेम'रि हिसाबै थाथोंसै, माब्लाबाफोर देनांहाय नायनो गोसो जायोबा नुनायनि। बेखायनो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो।
खेबदों आङो बानायनो दे हाबाया जोब्बाय लोगोफोर हाबा जोबखांनानै दसे उनाव जोङो ओंखाम जाबाय ओमफ्राय बेनोमोन लोगोफोर दिनैनि हाबानि ब्लग भिडिअआ नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट्सआव खिन्थाहरदो आरो मोजां मोनदोंबा लोगोसे लाइक खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर जाहाथे गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोननिसिम सौहैयो आसा खालामो नोंथांमोनहा बिदिनो सापर्ट खालामगोन ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल